नै लोगोफोरजों दा हाखुवा दैमायाव पार्टि जानो नागिरदों। मैगं सुबाय दं, मुला मैगं। लाइ ना? लाइ। ओमफ्राय बे मोनसेया मा? लाव ना? लाव। मोनायाव नाइट केम्पिं खालामदों जों। गोजां बोथोर जाजेनांनायनि। मोजां जागोन ना मेयं? मिरामिसलै दिनै। नाथुर होगोन लावआव। नाथुर? नाथुर गोरान। आच्छा। लावखौ भाजा एवनोसै। भाजा। हेब्बि जानोसै। लाइ मैगं गोदान ओंखारजेननाय। जासिगोन ना थोबथोब जाबा? berapa nonggu? Zayu banjai na? Hakhuwaa Dwimayaao này. Mula मैगं सुबाय दं. सोरबाफोर बेरायनो गोसोबा फै आरो सासे सानैल' फैबा फ्रि जाहोहरगोन. जागोन ने? लाइखौ सुखांबाय दायो. दाना लावखौ सुलायनोसै. एबार सुगोन लाव. लाव. गेजेरजों संनाय जागोन बेखौ एबार. लाव. Bây giờ lau मैगं này. Rồi vậy con đi. Dia berapa juga sampai di? Dia bilang ni, nak dulu ni ye lah. Oi. Dia. Ini ada sekarang balcing saya dah lawan ni. Nah ada. Mana kalau dia video form saya, siapa? Oh yang apa tu? Buang selanda. Buang selanda apa? Selanda. Apa nak ini? Ayo buang purang. Kau kamu muda bro.